गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो भारतनि नोगोरारिफोरनो 76 रिपाब्लिक डेनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। दिनै जोङो थांनाय 2020 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनाय बियो फैगौ 27 जानुवारि अथवा गाबोन 27 जानुवारियाव 5थि गोरोबथा सान हिसाबै 5 बोसोर आबुं जागोन। बे हिसाबै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बरायनानै दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो आबसुनि मावख' जिल्ला दखरा दालाइसा आफादनि मावख'आव बा सुबुं थुबुरमा थानाय जायगाफोरावहाय बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बरायनानै 100था आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ लादों। बे हिसाबै जोंबो दिनै जिल्ला आफादनि गाहाय मावख' माइबंदेरायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे गोरोबथाखौ जोङो गोजोननि मोनसे सिन हिसाबै बयबो दिनै गनायनानै लाबाय। मानो होनबा बे गोरोबथा खालामनायाव थांनाय गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मुंख्लं जालांबाय। लोगोसे जोंनि गोबां सुबुंफ्रा गोरोबथानि गेजेरजों बा मुभमेन्टनि गेजेरजों फैनानै गोबां दुखु खस्थ' सहायबोनांदों। दिनैहाय जोङो नैबे गोरोबथा खालामफैनायावहाय गोबां मोनसे पिसखौ जों मोननो हादों। जायनि थाखाय जाय गेदेमा बिथांमोनहा मुंख्लं जालांदों बै मुंख्लं बिथांमोनखौ जों अरायबो गोसोखांनानै अरायबो सिबिनानै बिथांमोननि मुंख्लंनि गेजेरजोंनो दिनै जोङो जेबायदि मोनसे मोजां मोनसे गोजोन थासारिखौ मोनफैनो हादों। जेब्लायबो जों बे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै लोगोसे जोंनि जे फैबाय थानाय समाव बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो मोनसे दिनै इसोरनियाव प्रे खालायदों। दा बेनि थाखायनो जोंनि जे गाबोननि जानो गोनां बा फैबाय थानाय समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बे दफाफोरा गासैबो आखरे आखरे मावफुंजायो। लोगोसे गाबोननि जानो गोनां जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जे सम 5थि फालिथाय सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै चिरांनि कासकट्रा हायार सेकेन्डारियाव फालिनाय जागोन। बेवहाय गाजा गोमजायै फालिगोन। दा दिनै जोंनि आगुथियायै गोरोबथाखौ बरायनानै 100 केन्डेल लाइट बेखौ जोङो दिनै फालिबाय आरो जोंनि साफ्रोमबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बा गोजोननि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बरायनानै साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। আমার বিটিআর এগ্রিমেন্ট 2020 27 জানুৱাৰী হৈছিল আৰু কাইলৈ আমাৰ 5 বছৰ পুৰা হ'ব। এই উপলক্ষে আমি জাষ্ট আজি 26 জানুৱাৰী ৰিপাব্লিক ডে লগতে আমি আজি আগতীয়াকৈ ডিষ্ট্ৰিক্ট লগতে আঞ্চলিক আৰু ইউনিট যিমান আমাৰ এফচি অফিচ আছে তাতে আমি আজি আগতীয়াকৈ এইটো ওয়েলকাম জনাই আমি 100 কেণ্ডেলছ আমি লাইটিং কৰিছোঁ। এই উপলক্ষে আমি এইটোৱে আমি আমাৰ বিটিআৰ বাসিন্দাক জনাব বিচাৰিছোঁ যে আমি এইটো ভালকৈ আমি আগতীয়াকৈ ওয়েলকাম কৰিলোঁ। প্লাছ কাইলৈ আমাৰ এটা ডাঙৰ এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে আমাৰ কাচিকত্ৰা চিৰাঙৰ কাচিকত্ৰা এই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ফিল্ডত। এইটো আমি এদিনৰ এটা কম্পেক্ট এটা প্ৰগ্ৰাম কৰা হৈছে। তাতে আমাৰ ভাল ভাল এজেণ্ডা আছে। আমি আমাৰ কাইলৈ বিটিআৰ এগ্ৰিমেণ্টত জনে চুক্তিত সাইন কৰিছিলে এই আলহীবিলাকো আমি ইনভাইট কৰিছোঁ। আৰু যিহেতু আমাৰ আজি কাইলৈ আমাৰ যিহেতু 5 বছৰ পুৰা হ'ল বাকী আমাৰ কিছুমান আৰু যি আমাৰ দফাবিলাক আমি আজিলৈকে এক্সিকিউট কৰিব পৰা নাই এইবিলাক এক্সিকিউট যাতে আমি সোনকালে কৰিব পাৰে এই উপলক্ষে আমি পাব্লিকৰ পৰা অলপ আহ্বান জনাইছোঁ। লগতে আমিও উইচ কৰিছোঁ যি বাকী দফাবিলাক আমি আজিলৈকে 5 বছৰত কমপ্লিট কৰিব পৰা নাই তো যাতে সোনকালে আমি এক্সিকিউট কৰিব পাৰে বা এইটো দফাবিলাক আমি পূৰণ কৰিব পাৰে এইটো আশা ৰাখিছোঁ আৰু পাব্লিকৰ সহায় আমি বিচাৰিছোঁ। ঠিক আছে।